हाग्रामाया इउपिपिएल दोलोआव फैनो लाजिदों जइन जानो। हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ। क'क्राझार फारसे आवगायगासिनो दङ माखासे देहानि प्रब्लेमनि थाखाय। दा उनाव दङ जोंहा बिपिएन बुन्दुआ ओरैजाय फंबाया गारि सालायगासिनो दं आरो उनाव दङ जोंहा आब'मोन सानै। साबधान जाखा न'आव मोनलाजोबगोन आङो। दा जोङो क'क्राझार फारसे आवगायलाङि। बे समावनो आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार खोथा फोसावनो सानदों। जोंहा रनजित बसुमतारी अर्थात इउपिपिएलनि इएम बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव माखासे गोबांथार खोथा बुंदों। लोगोसे हाग्रामा महिलारिनि सोलोंथाइनि सायाव बिथाङा कनफ्युज जादों आरो लोगोसे हाग्रामा महिलारिया दाख्लैबावै जे रनजित बसुमतारी बिथांखौ RTI होनानै बिटिसिनिफ्राय बिपिएफ हान्जाया देरहायोब्ला आउट खालामगोन होनना बुंदोंमोन। दा बिनि सायाव फिन रिप्लाइ होदों जोंहा रनजित बसुमतारी बिथाङा। अर्थात रनजित बसुमतारी बिथाङाबो हाग्रामा महिलारिखौ RTI होनायनि खोथा बुंदों। दा जाथाया माब्रै थांगासिनो दङ। जोंनि बर'नि लिडारफ्रा साफ्रोमबो गावजों गाव जुगुमलायनाय, गावजों गाव नेवसिलायनाय सोरांब्लानो जों नुनो मोनगासिनो दङ। बिनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। स' जोंनि एनडिएफबि बिथांमोना जाहाथे दुखु दामोन, एनडिएफबिनि बिथांमोना जाहाथे दुखु दामोन। आंनि बुंनांगौआ बेनो जे जोंहा एनडिएफबिनि बिथांमोना मोनसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों। हाथियार लानानै नोंथांमोना गोबांथार हारिनि मुङै संग्राम खालामबोदों। थेवब्लाबो नोंथांमोननि नाजानाया दिनै सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय होननानै बुंजायो। नाथाय बिनि गेजेरजों जोंहा सोरबा इउपिपिएलआव, सोरबा बिपिएफआव लिडार जानानै थाफैबाय, सोरबा इएम जाना थाफैबाय, सोरबा MCLA जानानै थाफैबाय। नाथाय बिथांमोनहा सोरबा बायदिया सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्ला अर्थात नन बिटिआरनि मानसि बा नन बिटिसिनि मानसि। बिथांमोनहा दिनैनि दिनाव नाथाय बुंनो थाङोब्ला मेन गुबै जाहोना माना नोंथांमोना अलरेडि मिथिगौ। बिथांमोना गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारनानै अर्थात गावनि जोनोमगिरि गामि जायगाखौ गारनानै बिटिआरआव हाबसोननानै गोरजिया थाफैजोब्बाय। अबयसे बिहाव बिखुनजोनि न'आवसो बिथांमोना सिथाबनानै थाफैजोब्बाय। दा बेफोर माबोरै जानो मोननांगौ? आं सानो बिथांमोनहा सोरबा बिटिसिनि इएम जा, जिएम जा बा MCLA जा, मिनिस्टारानो जा, नोंथांमोनहा नोंथांमोननि जायगायावनो थानानै नन बिटिआर नालाय नन बिटिआर जायगायावनो थानानै नोंथांमोना बैफोरबायदि खामानिखौ मावनो हानायनि क्षमता गैया नामा? नोंगौ जों एसेबाबो हमदांनो हायो, खिन्थु नन बिटिआरनि मानसिया बिटिसिआव सोरबा इएम जिएम जानायनि राइट्स गैया, बे नंगौ। नाथाय सानसे समाव लासै लासैब्लाबोथ' जोंनियावथ' हाबफैखागोन ना। नन बिटिआर अर्थात नन बिटिसिआबोथ' बिटिआर आरो बिटिसिआव हाबफैनायनि लामा दङ ना। जुदि लामा गैयाब्ला जों बेयावनो हमनो हायो जे सनितपुर बिश्वनाथआ माब्लाबाबो बिटिआरआव हाबनायनि राहा लामा गैया। बेखायनो दिनैनि दिनाव इएम जिएमफ्रा सनितपुर बिश्वनाथ अर्थात नन बिटिआरखौ गारै गारै बिटिआरआव हाबसननानै थाफैदों। नैबेखौसो जों थोंजोङै बुंहरनो लुगैयो। दा नोंथांमोनहा एसे गोबाव हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिमां एबा नाजानायफ्रा सिमां जानानैनो थाबाय। नाथाय नोंथांमोनहा दिनैनि दिनाव गावनि जोनोमगिरि जायगाखौ गारनानै बा सोरजिगिरि बिमा बिफाखौ गारनानै बिटिसिआव माबोरैहाय थाफैनो हाखो? दा थाफैमोन, जों बेखौबो बाजियामोन। नाथाय बै नोंथांनि जे जोनोमगिरि जायगा, नोंनि बिमा बिफा थानाय जायगा, बेफोरखौ नोंथांमोना मानो नाहरनो हाया? मानो नोंथांनि गामिखौ आनडेभेलपआव दोनगासिनो दङ? अब्ला दिनै जोङो अल जोंनि सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा मा बर' नङा नामा? बिथांमोनहा सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोआखैमोन नामा? हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामाखैमोन नामा? एबसुनि धर्ना रेलियाव बाहागो लाबोआखैमोन नामा? बेखौसो आं माने साननानै मोनाखै। दा नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनाव सोर मा बुजिनानै लानो हादों निस्सय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। आरो थारैनो जोंहा सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजायाथ' 100आव 110 माने कमेन्ट होथारनांगोन आरो भिडिअखौ शेयार खालामनांगोन हाजासे। जा राव, बे रावा गोदोनिफ्रायनो बुंबाय थाखादों। जों जेब्ला 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि सरकार बानायदों, बे सरकार दाजेननाय समनिफ्रायनो हाग्रामाया सुक्रुबारखालि बिपिएफ सरकार दाफिनगोन, समबारखालि जोङो सरकाराव फैगोन, आमुग मासाव जोङो प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल दोलोखौ बोखारनानै सरकार दानो थांगासिनो दङ होनना बिथांमोना थगायबोयै नै बोसोरबा सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोना जि डायलग, बे डायलगखौ सोलायनानै गुबुन मोनसे डायलग बुंदों। आं नोंथांनो मोनसे इन्टारनेल बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। हाग्रामाया इउपिपिएल दोलोआव फैनो लाजिदों जइन जानो। नंखायनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जानो थाखाय बिपिएफखौ डिजल्भ खालामनो थांगासिनो दङ। सैथोखौ बुंनायाव हाग्रामाया लाजियो। मानोना बिथाङा 17 बोसोर राजा जानायखाय मालाबाबो गुबुननि बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाखाया।
आरो मालाबाबो बियो सैथोखौ माने असैथोखौ सिगाङाव दोननानै मावनायनिफ्राय मालाबाबो फासाया जायनि जाहोनाव दिनै जोङो सैथोखौ बुंदों हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबसिगोन डिजल्भ खालामसिगोन आरो बावैसोनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जासिगोन बेखौ जों मिन्थिनायखायनो जों बुंदों आरो बेवहाय बिपिएफआ 25टा देरहानायनि बोरै बाथ्रा फैनो हानो आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिटिआर बासिनिसिम हाग्रामानि सोलोंथाइनि सायाव आंहा सन्देह दङ हाग्रामानि रोंगौथिनि सायावहाय जुदि बियो रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन आं जुदि बिथांखौ RTI होयोब्ला जे बिथाङा सासे इन्डिजिनियास इन्डियान मानसिखौ थागिबि सासे जाथिखौ फरेनार जे होनदों होमब्ला बर'लेण्डखौ बिथाङा मा आसाम भारतनि गणतन्त्र मोनसे गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा आं बिथांनि सायाव दा RTI होनो हायो गोसो जायोब्ला खिन्थु आंनि खोन्थाया जादों आं मूर्ख जानो नागिराखै आं सोरजोंबा सोरनिबा एगेन्सै थांनानै खामानि मावनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिराखै बिथाङा गाव सैथोखौ गनायनो हायियावनो मा होनो जाहा थाहा गुबुन माबा माबि राव बखिलागासिनो दङ फरेनार सोदोबखौ बाहायनायनि थाखाय बिथांनि सायाव जे मोनसे एलिगेसन जाथावना बे बाथ्राखौ बिथाङा आयेन बायदि सोंनानै लाथों गतिके आं बिथांखौ खावलायो नोंथाङा मा होनो दा सौलायै मेंग्लिखाबाय आथिं आखाइ रुमायजोबखाबाय दा गं बायनानैबो गं बायाखै होननानै बुंना लाबाय थायोब्ला रायजोआ बेखौ मानिनानै लाया गतिके दा गणतन्त्रनि पद्धतिजों आवगायनो थाखाय जों बिथांखौ चेलेन्ज खालामो आरो बिथाङा थारैनो सासे चेलेन्जिं मुडनि सासे दैदेनगिरिब्ला काउन्सिलनि एसेम्ब्लियाव फैनानै आंखौ बुंफैथोंना आं फरेनार ना इन्डिजिनियास आं चेलेन्ज खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मार्च दानाव जोंहा मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ बे मार्च दाननि एसेम्ब्लियावहाय बिथांनि जा 10 जन माबाफोर दंबावो MCLA फोर दङ बिखाफोर दानानै फैदों आंजों दावहा नांनो थाखाय आं फरेनार ना इन्डिजिनियास